थांना भुरु केबोता कबी लामारी मीन आनी आं थांना भुरु केबोता कबी लामारी मीन आनी खोमनी मोनै मोनै रहरनि हामारि रौै बोखानि हामबाय दिनै जिनि CM tei जिनि दिनेश देब बर्मानि चाइटक मोनबाय अरुप त्रिपुरानि लास्टनो जों तनानि साक्सेस ओंखा এবং जों तवैफायहा बेंगालुरनि मियाबो जों भिजिट खालाय थाङा दिनैबो माहायकेना ओंखायहा आंनि लगे दङ जोंनि गिरिधर त्रिपुरा बबो थाङै लास्टनो लायनानै थांखा এবং तवैफायहा हामबाय रहो बरकनो अबाहाय जुबासु खायमानि बागै जोंथ' स्पेशली अमाहाय जों वानसगिया जे अमाहाय घटना नांनायनि अङै थांखा किन्तु जों बिनि बुङा बुफानो जे कग्रमानि मतेनो जों जेसे फारि जों जुबासु खालाय कामा दासो तिरहै कामा जा हारुमहा सामदिया दुनिया ना अंदर खायनो हा जे बाखनि मते खायबनो जेरे परेनि हंदे दै होय आरो सिबिसि बारा हा जारानि बाख हा सामदिया बाय अंदर खायनो हा प्रकृति सरकार के अनुसार ये डॉक्टर था से माटी लंगर को कितना मन जाओ डॉक्टर सही ये चैलेंज से जाको से यान मन से अंगानो प्रोटा ता पूरा हालाही से मिटों से अगर चैलेंज पलाई नो ती लागनी तो क्या बो नो पे यार वो tinta rauba lena ro tinta tia ro kaza am hasia mate ro kyan ro thama sa se karab lai ko mitrum saban lekin অবস্থা আমাদের একদম আর ইয়ারা এন্টা যে আরাই শুধু এই খাওয়া